आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन सासे खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय दासान्दि फेसबुक इउट्यूब ससियेल मिडियायाव हिन्जाव खारनायनि सायाव मोनसे दावराव दावसि भाइराल सोलिगासिनो दं दे लोगोफोर बेबायदि दावराव सोलिगासिनो दं जे सासे हिन्जावा हाबा जाखांनानै 6 दिननि उनावनो हौवाखौ गारनानै खारनाय गावसोरनि गोसो बायदिनो हाबा जादोंमोन होननानै ससियेल मिडियायाव गोबां दावराव दावसि नुनो मोन्दोंमोन आरोना दिनैहाय जितु हाबा जानानै 6 दिननि उनावनो खारखोमा लांनाय हिन्जावा मा बुंखो गावसोरनि भिक्ट'रिया खोथाफोरनि सोमोन्दै मा फोरमायखो नोंथांमोना बे जितु खारखोमा लांनाय बिनानावनि भिडिअखौ दानला दुनला नायालासिनो फारसेनिफ्राय नायोब्ला निश्चय बुजिगोन अब्ला नोंथांमोना बे बिनानावनि भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलां अब्लानो बुजि मोनगोन आं गासिबनिसिबो निमाहा बिग्रोनाय थाबाय आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक इउट्यूबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखोमाबोदों बियो नंगौ आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन बेलेगासो नायनानै हरदों हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बेनि न'खरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै जेरैबायदि नेम मथे दं आखाइ हमनाय नेम दंमोन बिसोर बेखौबो खालामासै आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द खालामदों आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ आरो हाबाया बायखांनानै जितु साननै सानसे थाखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै गावसोरसो आंखौ लांदों गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसन हैयाखै आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन सासे हिन्जावनि फिसाया हाबा जानांगौबा थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला न'खरनि फारसे उदिस गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै आङो जेरै दं एरैनो फैदों बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सबर सरत्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय बिनानावा मा बुंखो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबायानो गोरोन्थिया सोरनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर थैंक यू फॉर वाचिंग लव यू ऑल बाय